Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आं दिनै नोंथांमोनजों फंनैसो टपिकनि सायाव आङो बाथ्रा सावरायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे स्किप खालामनाङा। गेजेर ससेयाव माने नोंथांमोना दानै नायोब्ला स्किप खालामनानै नायोब्ला नोंथांमोना बाथ्राखौ बुजिनाय नङा। आं माने नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा सावरायनो नागिरदों। 1000 भिउसाव जोङो बेसेबां आर्निं खालामनो हायो बा 1 मिलियन भिउसाव जोङो बेसेबां फैसा खामायनो हायो इउटुबनिफ्राय। नोंथांमोना आं खिथालांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे जोबजासे नायब्लानो जाबाय। नोंथांमोन गोबाङानो सानो माने इउटुब चेनेल खुलिनानै मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै गावनि चेनेलाव हगारनानै गाव फैसा आर्निं खालामनो। बे खिन्थु इम्पसिबल दे, बिदि साननाङा नोंथांमोन। बे नेगेटिभ बेफोरबायदि साननाङा। नोङो गुबुननि सायाव सोलिनो बेफोरबायदि साना। नों गावनो खुद खस्थ' खालाम। बिनिफ्राय नोंनो खस्थ' खालामब्लासो जोङो फिथाइखौ मोनो। गुबुननि भिडिअखौ नोङो डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलाव हगारबाय। भिडिअ हगारोब्ला बै अनारा माने नोंनो कपिराइट स्ट्राइक हरगोन आरोना। बेफोरखौबो साननांगौ नोङो। भिउस एफा एनै भिउसखौ लानानै नोङो बेफोरबायदि इउटुब चेनेल सोलिगोन बे नङा आरोना। इउटुब चेनेल सासे इउटुबार जानायाबो धेमालि नङा। नोंथांमोन माने गोबाङानो सानो दे जोंनि माखासे मानसिफ्रा माने उमुगा इउटुबार जाबाय, गोबां फैसा खामायबाय बियो। नाथाय बाथ्राया बिदि नङा नोंथांमोन। आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगासिनो दङ। माने जोङो 1000 भिउसाव बेसेबां फैसा खामायो आरो 1 मिलियन भिउसाव जोङो बेसेबां फैसा खामायो नोंथांमोननो अंख खालामनानैबो देखायगोन आङो। लाइभ प्रुफ देखायगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोन जों दानिया फैदो वाइटि स्टुडिअ। बेयाव फैबाय जोङो। बेयाव फैनानै जोङो 1000 भिउसाव बा 2000 भिउसाव जोङो बेसेबां आर्निं खालामनो हायो नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगासिनो आङो। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आंनि किसुमान भिउसफोरनि सायाव आरोना। नैबे नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। 1000 भिउसाव बेसेबां फैसा आर्निं खालामनो हायो। जोङो गट' एनालाइटिक्सआव थांबाय। बिदिनो रेभिनिउआव थांबाय। रेभिनिउआव थांनानै नै 1000 भिउसावसो 0.11। अब्ला $1 जानोब्ला बेसेबां नांबावगोन बेयाव? 0.1ब्ला जोङो $1 जानोब्ला बेयाव 0.89 नांबावगोन आरोना। होमब्लासो $1 जाहैगोन। होमब्ला $1 जानोब्ला जोंनो बेसेबां भिउस नांगोन? नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ। $1 जानोब्ला जोंनो बेसेबां नांगोन? 11,000 भिउस फैब्लासो जोङो $1 मोनो। किसुमाननिया माने एडभार्टाइसनि खोथा दै बियो। एडभार्टाइस लायो एडभार्टाइस। जाय एडभार्टाइसखौ होयोब्ला नोङो माने 4000 5000आवबो भिउसावबो नोङो $1 खामायनो हायो खायसेया आरोना। माने एडभार्टाइसनि खोथा। ओमफ्राय 11,000 भिउसावसो माने $1 मोनो। $1आव आमेरिकानि $1आ जोंनियाव बेसेबां जायो नोंथांमोना आं हिसाब खालामना खिथागासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नोंथांमोन देखायगासिनो दङ। US $1आव जोंनियाव इण्डियायाव बेसेबां जागासिनो दङ दायो? $1 जायोबा जोङो इण्डियायाव दायो 74.14। होमबा साननानै नायदो नोंथांमोना बेसेबां फैसा खामायो इउटुबनिफ्राय $1आव। बिनिफ्राय माने बे US नि फैसाया माने मालाबा 72 73 मालाबा 74 बिदिनो आप डाउन जाबाय थायो। बिनि बारायनाय खमायनायनि सिमा गैया। माखासे इक'नमिक प्रब्लेम दङ। बिनि थाखायनो बारायलाय खमायलाय जाबाय थायो। नोंथांमोन आरो आङो 1 मिलियन भिउसाव बेसेबां फैसा मोनो बेखौबो आङो हिसाब खालामनानै देखायगासिनो दं नोंथांमोननो। नोंथांमोन 100Kआव जोङो मिनिमाम $11 मोनगोन। $11 बा 12 बा 13 15 16 माने 8 लायै 8 अब्ला जोङो माने 1 मिलियन भिउसाव जोङो मिनिमाम 7,400 आर्निं खालामनो हायो। बेनिफ्राय जोङो बिनि बाराबो खालामनो हायो। मालाबा समाव एडनिसो खोथा एडभार्टाइसनिसो खोथा। मालाबा सोरनियावबा 8,000बो फैनो हागौ, 9,000बो फैनो हागौ बा 10,000बो फैनो हागौ। एडभार्टाइस लायै एडभार्टाइस खोथा जाय एडभार्टाइसखौ होयोब्ला बांसिन आर्निं खालामनो हायो। आरो नोंनि भिडिअफ्रा आदार्स कान्ट्रिफ्राव माने आदार्स कान्ट्रिनि कारेन्सिफोरा माने मानिफोरा बिसिना एसे बेलेग ना। बिसिनि फैसाफोरनि भेलुआ बिसिना माने बारा जाहैयो आरो। बिसोरनि भिउसआ माने सोरनियाबा सासे नायोब्लानो $1 बेफोरबायदि जायो। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिया नङा बुजिखाबाय जानांसिगौ। जोङो $1आव जोङो बेसेबां फैसा खामायनो हायो। 1000 भिउसाव बेसेबां फैसा खामायनो हायो। 1 मिलियनाव बेसेबां खामायनो हायो। 1 लाख भिउसाव बेसेबां फैसा खामायनो हायो जोङो। नोंथांमोननि भिडिअखौ जुदि आदार्स माने कान्ट्रिफोराव बेलेग हादरफोराव नायोब्ला बिसिनि कारेन्सिफोरा बारा आरोना। बिसोर जुदि नोंनि भिडिअखौ नायोब्ला सोरबा सासेया नायोब्ला नोंनियाव $1बो हाबनो हागौ। बिसिनि कारेन्सिफोरा बारा इण्डियाननिफ्राय बिसिनि फैसानि भेलुआ बारा। बेनिखायनो सोरनिबा भिडिअखौ नायोब्ला नोंसिनियाव बाराबो हाबनो हागौ आरोना। बिदि माने एडभार्टाइस लायै एडभार्टाइस जाय एडभार्टाइसआ माने किसुमान एडभार्टाइसआ नोंनि भिडिअनि सायाव किसुमान एडभार्टाइसआ बाराबो आर्निं खालामो।
थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय जानांगौ एसेबाबो नलेज मोनबाय जानांगौ नोंथांमोना जायफोर इउटुबनिफ्राय फैसा खामायनो सानो इसेबां गोरलै दा साना आरोना माने गाव खस्थ' खालाम बिनिफ्राय माने नोङो इउटुब चेनेल क्रियेट खालामबानो जाबाय सिगां सानग्रो आरोना सिगां रिसार्च खालामनानै नायग्रो बिनि उनावसो नोङो इउटुब चेनेल खुलिनांगौ थ' बिदिब्ला नोंथांमोन सोरबाफोर माने गोनां खोथा सोरबा माने बुजिथाराखैब्ला सोंनो गोसो दंब्ला अब्ला नोंथांमोना आंखौ कल खालामनानै सोंहरनो हागोन आङो माने इन्सटाग्रामनि लिंक होनाय जागोन बे इन्सटाग्रामाव नोंथांमोना मेसेज खालामग्रोबानो जाबाय आं नाम्बारखौ बेफोरबायदि डाइरेक्ट होआ आरोना इन्सटाग्रामाव आंखौ फल' खालामनानै नोंथांमोना मेसेज खालाम आंनि नाम्बारखौ बिहर अब्ला आं हरगोन हरनानै नोंथांमोनखौ बुजायहरगोन आङो आरो सोरनाबा माने मनिटाइज माने डिसेबल जादोंब्ला बेफोरखौबो आं सल्भ खालामजोबगोन सोरनाबा एडसेन्स एकाउन्ट प्रब्लेम जादोंबा बेफोरखौबो आं सल्भ खालामगोन आरो सोरनाबा जुदि कपिराइट स्ट्राइक फैदोंबा बेफोरखौबो आं सल्भ खालामगोन कपिराइट स्ट्राइकनिखौ खिन्थु आं भिडिअ लाबोआ खिन्थु आङो बेखौ सल्भ खालामगोन नोंथांमोननो जायफोरना कपिराइट स्ट्राइक फैदों सोरनिया कपिराइट क्लेम फैदों आरो सोरनो माबायदि कपिराइट स्ट्राइक हरनांगौ सोरनो माबायदि कपिराइट क्लेम हरनांगौ बेफोरखौबो आङो मिथिजोबो नोंथांमोननो आं खिथागोन खिन्थु किसुमाना बेफोरखौ खिथानानै रोंबाथाय दुगा देखायो बिनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो बायोलै किसुमानखौ आरोना रोंबाथाय बिराद दुगा देखायो बिदिनो जाया नङाना गासिबो फोरोंनांगौ फोरोंनायालाय गासिबो सोलोंनांगौ बेफोरबायदि नङा रोंबानोखि दुगा देखायनांगौ बे नङा आरोना बिनि थाखायनो आं बालायलाङो बेफोरबायदि भिडिअ टेकनिकेलनि भिडिअ लाबोनोबो थ' नोंथांमोन जियानो जादोला नोंथांमोना रोङै बाथ्राफोरखौ आंनाव सोंहरनो हागोन किसुमानखौ आं खोन्थाजोबगोन नोंथांमोननो थ' बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नायदोंब्ला सोरबाफोरा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय